गोबांनि सोंथि जे रन्जन दैमारि सारा बिटिआर एकर्डनि सिगां कनभिक्ट जाखादोंब्ला बिटिआर एकर्डखौ मानो खालामा आरो खालामबाय जेला बिथांखौ बख'नायनि खोथाखौ मानो लिराखै? गोबांनि प्रश्न बियो। दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन। भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। लोगोसे इएम रन्जित बसुमतारिया खाम्फा बरगयारि केन्डिडेटखौ मा बुंदों आरो बिथाङा मोनसे अफार होदों। बे अफारखौ लानानै खाम्फा बरगयारि बिथांनाव माबादि इफेक्ट होदों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। खाम्फा बरगयारि बायदि सासे दैदेनगिरिखौ बिपिएफनि गोरबोआव जे थावनि होआखै बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा बिपिएफआवनो था गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे बिपिएफनि गायसनगिरि लिडार। गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। वेलकाम, बिथांनो आं आंनिफ्राय कंग्रेचुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामथों, खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे एमपि इलेक्सनाव गारालासिनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारि बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां, बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। आंनि कमेन्ट सेक्सनाव गोबां कमेन्ट लिरहरदों। बिनि गेजेराव जानो हागौ माखासेया एनडिएफबि मुंख्लं न'खरनि, सोरबाया हारिनि सेन्टिमेन्ट गोनां खामानि मावग्रा आफादजों सोमोन्दो गोनां, सोरबाया जेनेरेल सुबुं। दा बेनि गेजेराव माखासे कमेन्ट्सआ ओरैबादि दङ जे प्रमद बर' सारा रन्जन दैमारि सारखौ मानो थाबैनो बख'वाखै आरो रन्जन दैमारि सारा बिटिआर एकर्डनि सिगां कनभिक्ट जाखादोंब्ला बे एकर्डखौ मानो खालामा आरो जुदि एकर्डखौ खालामबायब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि बिटिआरनि दफायाव मानो लिराखै? गोबांनि प्रश्न बियो, आंनिबो प्रश्न, बयबो बर' जाथिनि प्रश्न। बेयो मोनसे जोबोद मोजां कुइसन। आं सेलुट खालामो बे कुइसन सोंग्राफोरखौ। बेबादिनो आंनोबो हप्स एन्ड एसपिरेसन एनकारेजमेन्ट हरबाय था नोंथांमोना। बेनि एन्सारखौथ' क्लियार भाबै बिटिसिनि मानाव गेदेर सिएम प्रमद बर' सारासो होनो हागोन। दिनै बिथाङा बेफोर खोथाखौ सानस्लाबा हसिया। माखासे जाथिनि सेन्टिमेन्टस, जाथियारि माखासे जाथाय, हारिजों सोमोन्दो गोनां, दावहारुफोरजों सोमोन्दो गोनां खोथाखौ सानागारा। बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थिखौ बोरै खालामनो हाखो प्रमद बर' सारा? आरो बिनि थाखाय रेसपन्सिबोल होनोब्ला प्रमद बर' सारानो। बे जोंनि बर'नि हिस्ट्रियाव लिरनानै थालांसिगोन सार। नों बेखौ थाब मावफुंनानै होआब्ला रन्जन दैमारिनि थाखाय जायखुनु जाया लामा दिरुनाब्ला फर इमिडियेट रिलिज अफ रन्जन दैमारि सार, नोंथाङा हिस्ट्रियाव थासिगोन। इउ विल बि दा रेसपन्सिबोल फर दिस। बिनि थाखाय नोंथाङा रेसपन्सिबोल जागोन। दा बेजों लोगोसे रन्जित बसुमतारिया मिडियानि गेजेरजों जे हाग्रामालायनो खाम्फा बरगयारिखौ दंस' खालामनोसो इलेक्सन गेलेहोदों, थारमाने जेनखागोना रोखा। गावसिना जयन्त बसुमतारि सारा देरहाखागोन एनडिएनि एलायन्सआव। गावबागावथ' हिम्मत गैखाया, मालायनि हावलादजोंसो देरहागोन होनो। दा बावहाय हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिखौ दंस' खालामनो थाङाखै, दानानैसो होदों। मोनसे हाबा मावनो थाखाय अपरचुनिटि होदों आरो होगासिनो दं बिथाङा। हाग्रामा महिलारि इज गिभिं अपरचुनिटि टु
खाम्फा बरगयारि होगासिनो दं बिथाङा सुबिदा, आरो बे सुबिदाखौ लानानै बिथाङा रायजोजों मोजां मोनजानाय हाबा मावनांगोन, रायजोनि थाखाय हाबा मावनांगोन। खाम्फा बरगयारि बिथाङा बे मोनसे बिराद गिदिर पिपोल्स हार्टनि सुबिदाखौ होदों। बेथ' मोनसे मोजां बाथ्रा फेरेंगा सारनि खाम्फा बरगयारिखौ वेलकाम खालामनाय बाथ्राया, कंग्रेचुलेसन होनाय बाथ्राया। नाथाय हाग्रामा महिलारिया राजा फिसाखौ सोनानै गुलुं गुजुं खालामाखै। बेनावबो माखासे 17 बोसोरनि एक्सपिरियेन्स दं पलिटिक्सआव, आरो लोगोसे UPPLनि जेनोखि कर्मचारिफोर कार्यकर्ता बिथांमोननि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनाय BPFआवनो जा UPPLआवनो जा मामायासै। दा बिनि सायाव रायजो राजाफोर नोंथांमोना मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।